Tini TUIRPC sekangni simingno songjak beskangni nuichiba 25 February 2022 Tripura haste ganangai bebak mathakjangnai strike nengjibai Bangla bahke dorm obotamnai Sara Tripura bon tangai hingangke sengsaimano white thumb minus west DM ni bisingtui oro chomonagor no kasujago amra travel fair director tai travel fair secretary last 9/8/2020 khaijakmani minus nongkorka je sapananthing haipano tini jorao je group ke phaimani ba sajing ke phaimani a thangai chai tangani a je nok abose maya burung ko sajing ke phainai egan inquiry phanang siteng aipang siteng satu sawo agostoro kintu khlaya gambage borok apro I khlaine hemase inquiry ni mungoi ini jora khlaijak gya apro I khlainai hingabaseng marosaka habana aun bagi tabukhe sengtai rosaya je yak isai phainai case romoi manthai romoi agreement tripartite agreement accord TNB ATTF sajung konoi kobangma chini dofani bumung salajagai thangmani kami salajagai thangmani chini rang ri halo hamyangmani sing thengjakmani hatan borok phai ponginai chini sing kisisangni thangmani chini ADC hene sini jaglia delimitation ari bo khlaijaklia bebak sijak tongo chief secretary chief minister tahna nini home department ni notice ni daitto ba all India ni je daitto najak amai signature ganang tongphano borok khlaya nini tahna nini foreign national issue ba nini bideshi bitoron daitamo hanga je sijak aborok kini khai jagya khai ragya nini inalai permanent thung obohairok ni bagui tabukhe sung 5,000 ni sung 20,000 ba jesepan sin laithangka bengo rangnawi suyangke sude asole kaise jaga namani 12,000 ni se 72,000 ni kha sinima 1988 ni simik tini jora ama haike soi je gosijak sijak abo pani serian bagino tini waseng list remani sin 20,000 like tep salanya tang sin borok busuk busa pani obasa singobono hono 24 hours tangai hingke o BJP tai IPFT double engine sarkar phaimani o chief minister noseng kumangma application laka malayani kok salanyani deputy CM na burkha travel fair minister haino salaipano je officially borok sengmai achugya sengmai kok ruinai agi deputy CM tai law minister education minister Romlat afro sengno uthum rukha ajagano seng haima sajakmani je 20 lakh rang cha kharnai borok gari bar rakha seng uthum kasai gari bar thang ko bojak 20 lakh rang cha abo seng kaisa oro tini lukhai rekha ombagi haike saka chin borokni bagi seng tamnai khoma sani angke seng kutok seng mane thanawa ukhai bebe ready naka seng ama haike seng 20 lakh ni je proman bi meke seng case nai ama haike seng saklajak ranaw chaya sengmai seng awno khibina na ngamdi hai seng dofani bagi jotno bagi khlayo jotno no kobogo je manjaknani seng je dofani bagi tam diman tong agibo saipekha dinase kabang saya asung sabkau 20 lakh sao TUIPC agi thansa tongmani nor thangnai wachawano khona jesia de borma hanai je tai baking to bosawono ama hai allegation samani bagai aro bosawo tamnai bini okrani bumung sini takwa daroni ni mung seng bini goroi je sengse kaham ga naine hinai nadi seng tamna hamya borok to ama haike saka sikon saman bagai seng phiro gya tinis phaike ba tinis seng phiro kata je borok na waise bane je 20 lakh sao ba list na je kono borok sarkar phano nang beneficiary na thake bon nini list nini kagos nu gekha nang bhaike list jomar nai ba ni nono sini nai ba haideba nang nono sini awai na benefit select khale mano ha ko ba seng obo nangyablo seng yakare na ekdom am bhaike no boben samkhai mano
যদি লিস্ট বেনিফিশিয়ারি নায়াवै बुंसेयावैनो যদি सिन बेबांनो जे कोनो सरकारनि चाकरि मानो फन्जाखन थाखा नि बुं एडजस्टिं मा तम मा नायब्ले तारपर से नों इलिजिबल दा योग्यता बा नोंनि ठीक तमखै याव हायताका बरफन जरि ता लिस्ट बर कॉलोनी खायनान छाकाबा आसे हेक्टर जागा ना वैनो खायका बरके अब बुं नायावै बा बुंसेयावै बा कागज नायावै दा लिस्ट रिमानो हायदा यायछि याव हायता रामदे तामनाय नों दलायो नों गंगानगर रैसाबारी आमबासा नों yang कमलपुर रोड गाताय एसके पारा गा अमके दलाय गादिनि yang नों अब खवाय फाइसिंग हंके जे तीनटा बुखावो बुमुं सायबनो तीनटा जागा खायजांनाय आबे खवाय निको अनुकुति बाय कयला शहर आजागाबो चारटा मुखा दुइटा खायजाकनाय वेस्ट आबो बाहायनो तीनटा मुखाव खायजाकनाय गा नों साउथ त्रिपुरा गाताय गोमती डिस्ट्रिक्ट आजागाके चारटा आठटाके खायजाकनाय अमाहायके तै सिपाइजला डिस्ट्रिक्ट बाय वेस्ट आजागानो आबो अमाहायके दालगै जे मेन जने अफिस थांमालामा मेन रोड आमाहाय जागाके सिनि आबो खायजाकनाय Kaisa asuman jaga ba chomni ama जों कायसा आसुमान जागा आयन दलानि तक सायखनाका तावरे yang नि हंके yang फाइनेंस सिगां जिरेन सिगांखौथ' yang जत अफिस कासो जागबाय जिरेन सिगां हंगाने ने ताकासे yang आगतला फाइनेंस हंके तामना अबवा ने साल बागान बा आमाहाय आयन तेसे बसकां आयंगो हंगा ताकासे yang ने बिस्रां मंज नि हंगाके बिस्रां मंजनि सिगां चरलाम गाना बा नों बिस्रां मंज लाय आर कायसा हंगा जम्पो हिंगा तो जम्पो नि और कायसा आयन गोबां खायजाकनाय ब्लक वाइज फन मेन जागाव हंगा ने याबार कायसा हंगा ने माताबारिनि ओ जे आयं सानदिबाव थांना आयं दुइटा लामा दुइटा जाखायनाय हंगा ने करबुक थांमोननि जे मेन लामा आजाखायनाय हंगा ताय उदयपुरनि हंगा उदयपुरनि जे सिगां yang किलाबाय आयं थांमोननि आयंनि आज मेन आरो कायसा गाव मायख्लायनाय अमरपुर बा आयं दुइदु लामा आयं कसार आरो खायजाकनाय गायं ने रैसाबारि बा आयंति फैमानि आमनि आयं करबा आयं साइड खायजाना याव मायके सं बागै दं दाबो डिटेल लल सं अमाहायके jaga pakana ama hai अमाहायके आनि हिसाब हंके संयावबो ताक्लायो आं हिसाब खायजामानि 13टा जागा jaga 13टा जागाव सिनि पिकेटिं खायजाकनाय अमाहायना bonda dokter सिनि त दाबो सं साक्लायबायका जत्त संबाय जे बदल बुं थांनाय बदल थांनाय आ जागाव आंनि आमबार सिनि सादा त्रिपुराव 20,000 8 থেকে 12,000 ले पार्टिसिपेट खायनाय लाई थांमानो फायखा अबसे सिनि मेन ताबुक अमनि बागैनो दिनिवा बर गसिका खलायानि बागैनो जों अल त्रिपुरा जे स्ट्राइक बन जों ताबुक खायनाय सिनि सारा त्रिपुराव बजागा बसुता पिकेटिं नाय जोंआबो साख्लायनाय गामायनो दिनिवा अ बन रिंजागो आगिनो माइनुस बतंगो आगिनो साव साख्लायखा गोबां कोनो साना थांगिया दिनि अबनि बागैनो जों कुथुमो DUIRPC बा जों अमलगि ARJC अल जॉइंट एक्शन कमिटि अमलगि 51टा बदल काव ताबुक 51टा बदल अमाहायके हा दफनि बागै सिनि बर हिमका थांका फायका के कस्तमानखा बिग्रा खाका जों नरजाखा खिबिजाखा जों ताबुखे कराखा बासाखा तेबु कराखा सिनि DUIRPC वा जे कथाजाक सिनि जे तंमानि अवनि बागैनो दिनैनि प्रेस मिट रिंग जागो आमबाय सिनि DUIRPC नि जत आरो आदं मानजाक फायनाय ताइसिनि आरोनि कोलाबरेटर ताइसिनि सापर्टार रंनो ताइसिनि बेनिफिशियारि रंनो बेलायखौ हामबाय मारवा जों सिनि मिटिंआव बनो डिसिजन कातिनि 25 तारिखआव अल त्रिपुरा बन अल त्रिपुरा स्ट्राइक जों खायनाय जों स्पेशली कयो त्रिपुरा हानि जरा गारि मालिक रंनो 25 तारिखआव नों गारि रंनो नरक लामा तैता चालक जाबाय दे 25 तारिखआव जे बाजार मार्केटिं रक बाजार खायनाय रंनो आं कय जाबो नरक बाजार ता खुलक जाबाय दे जरा जों सुरु अब एम्बुलेंस ताय कालबारि अमदिरक मिसारो आवताय खबजायांनाय आं ताबुक साना मुसुमगा जों ताङै तिनि स्ट्राइक माख्लायखा आंके गभर्नमेंट जों बाय उराम जे गसिमानि आबो ताबुक बर खलाया अ खलायन बागैनो 25 तारिखआव अनिर्दिष्ट कालिया 24 घन्टानि बागै जों स्ट्राइक माख्लायखा जों पलिटिका न्यूज पेपर मेन दङ जों कयो जों सहयोगिता खालायना बागैनाय
IPF dirong जों सहयोगिता खालायना बागै जों कयो मथानो कयो TIPC no कयो कांग्रेस no कयो BJP no कयो तामनि हिंगांके कांग्रेस सरकार जों बाय TM नि बाय सरकार बाय एकor खायका ADTF rok ngangke CPM सरकार बाय खायका जों हिंगांके BJP गभर्नमेन्ट बाय खायका हिंगांके ताबो सुबिर BJP गभर्नमेन्ट खाय दङ आबोनि बागैनो आरो जों केबनो कारिमानिया जों आन्चलिक दल हांके त्रायपाति क्रिफा नंथों सिनि दिमान रक तामो दिमान बा जों तामो तै जों खायबा 1988 साल जे त्रिपुरा गभर्नमेन्ट बाय ADTF रक सुक्ति खायमाने इनार लाइन पारमिट बरक इनार लाइन पारमिट न दिल्लीआव फरवार्ड खाय रखना कक तंगमाने बरक ता कयना ताङै रहया स्टेट गभर्नमेन्ट रक 28-29 बोसोर काखा जों अबन बागैनो तिनि इनार लाइन पारमिट चालु खालायना बागैनाय जिनि सुक्तिनो इमप्लिमेन्ट खालायना बागैनाय फुलफिलिं ना बागैनाय जों स्ट्राइक मा खालायका ताइ ADC डिलिमिटेशन आपनो ADC नि सिनि ताबो बाहायनो ADC बिसिंग फातार सिनि बरक बांगा दङ आपनो ADC ओ इनक्लुड खालायना बागै जों बनमा दागखा ताइ ADC ओ विलेज फोर खालायना बागैनाय जेसिनि सुक्तिओ दङ ADTF नि सुक्ति दङ आपनो फुलफिल खालायना बागै ताइ 1971 सनि विदेशी विद्रोह पोस्ट बेक खालायना बागै सिनि सुक्तिओ दङ सिनि रिटार्नार्स रंनि सुक्तिओ दङ ताबो ADTF नि सुक्ति NLF नि सुक्ति TNB नि सुक्ति ताबो फुलफिलिं याख रिहेबिलिटेशन याख नक याख दुगान खलाय याख जागा रिहेबिलिटेशन याख ताबो जोंनो लाइभलिहुड प्रोजेक्ट खालायको आबोनि बागैनो जों अल त्रिपुरा सारा चिनि बरक दफानो जों कयो नरक चिनि दाबि मानथाय अब चिनि बागै सिमिनिया जोंना आगरतलाव अमरपुर उदयपुर खुवायो जरा शहर खदर कत दङ जागाव जों नक ताङै परिनाय रकन जरा चाकरि खालायनाय रकन नक ताङै जों रिहेबिलिटेशन मारनाय फातानि फायनाय रकसे आगरतला शहर कतर नक ताङै दङ चिनि बरक परिनाय रक बेलायखनो उनका प्राइसिनि 39 टा दाबि ताबो दङ जों 3 बार -5 खालायका आ माइनस ताबो इमप्लिमेन्ट खालायजाया बरक ताम खालाय अफिसार रक जे अफिसार रक जों जे चीफ सेक्रेटारि बाय जों बा सेक्रेटारि लेभेल बाय जों एग्रीमेन्ट थायो अब 3-4 मास गनो बन बदली खालाय रहनो जों तैसा कक सानानि क्रिं थाङो अमायके जोंनो गय दङ जों थगाय माने गावान बाय जों काय थगाय जागलिया आनि खादानि ताखौ बुख्रक जे त्रिपुरा हावो सिनि TUIRPC नि सिनि जे रिहेबिलिटेशन जों जे बेनिफिशियारि लेखा सिनि कलाबरेटर तै निधि क्रै रकनो जों कयो नरक जों बोसांनि 21 तारिखनि बिसिङो जों प्रत्येकटा ब्लक रकनो जों कय जाखा ताइ डिसिजन हालायका नरक 21 तारिखनो जायजानि ब्लक मिटिं पाइलायदे ताइ सिनि बाजाराव जों बाजारनि बन खायनानै लामा कासुनानै 25 तारिखआव जों साख्लाय रखा जों गभर्नमेन्ट आगिबो साख्लायजाक दाबो साख्लायजाक जों दिल्लीआव थांनाय त्रिपुरानि महाराजानो जों कयो जों नाव सापर्ट खायदे TSR जों कयो सापर्ट खायदे जों CPM नि जत मोर्चा दंमोन आबार कयो कांग्रेस नि जत दंमोन आबार कयो जों सापर्ट खायदे तामनि हांगे गभर्नमेन्ट रक जों बाय एकor खायै ताताल खायगा बर इमप्लिमेन्ट खाया आबोनो इमप्लिमेन्ट खायगा नोंखौ जों ताइखुनो नाया जों बाय कक माने आ ककनो फुलफिल खायदों फ्राय आनि खादानि दाखौ बख्रक आं स्पेशली जारासिने अकरा रंग कयो मन्टु कलायनो कयो बिजय रांखलनो कयो ललित देबबर्मानो कयो रविन्द्र नैरां कयो कामिनी देबबर्मानो कयो अबरंग सिनि जारा सिनियर तंगाय रंग नरक मानजागै सिनि हानि बागै सिनि दफानि बागै क्रै रकनो जों 3 लाख नक सामानि दङ क्रै रकनो 3 लाख नक क्रै रंग हाक्रै रंग हारनानि सामान दङ अब गभर्नमेन्ट को सिजाक तामंगै 70 बोसोर मानि परेब ताबो हा क्रै न क्रै दुगान क्रै माइसारानि क्रै बहा सिन्ता फरक आबर बागै जों सुक्ति खायमानसे एकor खायमानसे ताबो बरक खाया आबोनि बागैनो जों 28 बोसोरनि परेव तिनि सिनि सभा खालायनाय रक जारा फिरक फायनाय रक जारा कलबरेटर रक
যারা চিনি সহযোগী রক যারা চিনি ক্রি রক जों मिलियै जों दिनै काहिया डिसिसन लाखा 25 तारिखो যত দোকান রই রক ন जों কইজাও নরক দোকান আদিনতা খুলক দে স্কুল কলেজ তা খুলক দে जों लामा लामा बाजार बाजार जों साख्लाय रनाय फियावा जों कय जे बर रक रोगी सारा कालबारि सारा गारि फाइगा लामाओ जों अ गारि रंग बाइक जों साइमेनिया जों चिनि दाबानि मान थाइनो बागै नरक कयो नरक लामा बन्द खालायदे आसक साइन पाइथागो त्रिपुरा हानि যত দফার বরক দফারক ন যত পাতি রং কয়ই চিনো जोंनाव চিনি अ मान थाइनि बागै नाय जों न क्रि रंग न माननानि बागै नाय राबार क्रि रंग राबार बागान रंगनि बागै नाय पुंत क्रि रंग पुंत रंगनि बागै नाय আগরতলা रंग नकबारा तंगै इंलियानि बागै नाय नकबारा बायसुगलिया जोंनो कमप्लेक्स न कत कत तांगैनाय चिनि बरक रंग परिनाय रंग सुजुग रंगनि बागै नाय जों अबनि बागै मा सानका अबनि बागै लामा बन्द खालायनो मा खालायखा ताई बाजाराव बन्द खालायनानै जों डिसिसन मा लाखिया चिनि अबनो सापर्ट खालायना बागै जों कयो बेलायखौनो हामबाय चिनि बरक दफारक न ताबो खुवाइ लामाव आजागाव यां पदबिल ब्लक हेजा मरा ब्लक तुलासिकर ब्लक यां मुंगिया कामितेलामुया यां उदयपुर लामा आयां गन्दासरा लामा आयां धर्मनगर लामा दलाइनि लामा कमलपुर लामा जम्पुहिलनि लामा दामसरनि लामा আগরতলা जिरायना আগরতলা जे रुट दङ आबो जों बेबागल जों स्ट्राइक आरो चिनि सिरायरक चिनि सेंख्राक थांनाय जों कयनाय आबो लामा बन्द खालायनाय जों कयनाय जों त्रिपुरा हानि 44 टा जे ब्लक चिनि आन्ध्र एडिसिनि आन्ध्र खबजाक माने आ जत जाग्रानो जों पिकेटिं खालायनाय जत बादारानो जों खालायनाय जों या गारिया जों चिनि हानि बरंनो कयो राजनीति खालायमा बाय बुदेन होबाय इंया जों ताबक sini oh dabino se implement khai sini sini man haina sor sini asok no bala ke ambai rel lama ni chung India ni rel wala sawo norok ni nong rel no norok bondo khai de जों बाइक आंगा सरकार जों साइमेनिया चिनि मान थाइ इंडिया गभर्नमेंट रक त्रिपुरा गभर्नमेंट रक जोङो चिनि थकाइखा जोङो चिनि दामान थने रिया बर गसि नामनो जोङो रिया आबर रन बागसे जों कासो आबोनो रेलवे डिपार्टमेंट जों कयो पुलिस नि डिजि न कयो जों जत डीएम प्रशासन चिफ सेक्रेटारि कयो नरक चिनि अ दाबिनो एरें जोङो ता थंसिदे जोंनाव बर सिदि होनै जों तिने चिनि अ मो साकलमनो जों मा साकलाइखा बेलाखेला हामबाय 24 आवर 24 घंटा जों स्ट्राइक ताइ जों बन लागखा आ बन जत त्रिपुरा हानि बरक न जोंनो चिनि बरक दफानि दाबि रक न चिनि सानतानि ताइ जोंबो एकत खायजाक थानियो सापर्ट खायना बागै जों कयजाव आसुकनो बालाके हामबाय।